हेल' फ्रेन्ड्स, बड' टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै डिलाइट जानाय फट'खौ जोङो माबोरै मोनफिननो हायो एबा रिकभार खालामफिननो हायो। आं बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गोमानाय फट'खौ मोनफिननो लुबैदोंबा एबा डिलाइट जाखानाय फट'खौ नोंथाङा गावनि गेलारियाव बा गावनि फनाव लाबोफिननो गोसो जादोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथाङाबो गावनि गोमानाय फट'खौ मोनफिननो हागोन लोगोफोर। दा जोङो गोमानाय फट'खौ लाफिननो थाखाय मा खालामनांगोन लोगोफोर, गावनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै बेयाव सार्च खालामनांगोन मोनसे एप्लिकेसन लोगोफोर। दा नेटखौ अन खालामनानै बेयाव जोङो सार्च खालामनांगोन डिगार फट' रिकभार। नै लोगोफोर स्क्रिनाव नुजाफैखायो लोगोफोर। दा नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। आं दा बेखौ डाउनलड खालामनानै नायनोसै आंनि गोमानाय फट'आ रिकभार जागोन ना जाया एबा मोनफिनगोन ना मोनफिना आङो गोमानाय फट'खौ। दा आङो डाउनलडआव होनोसै। दा बिनि डाउनलडखौ नायनोसै नै लोगोफोर, 100 मिलियन माने बेखौ गोबां मानसिफ्रानो डाउनलड खालामबाय बे एप्लिकेसनखौ। दा नै आंना डाउनलड जाबाय लोगोफोर। आं दा बेखौ अपेनाव होनोसै। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गोमानाय फट'खौ डाउनलड खालामनानै नोंथाङाबो गोमानाय फट'खौ मोनफिननो लुगैदोंब्ला बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लादो। आं बे एप्लिकेसननि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव जायफोर गोमानाय फट'खौ लाफिननो गोसो जादों नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै माने गावनि गोमानाय बा डिलाइट जानाय फट'खौ लाफिनदो लोगोफोर। दा आङो बेखौ डाउनलड खालामखांबाय, आं अपेनाव होबाय नै लोगोफोर। दानिया जोङो नैबेहाय क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे स्टार्ट बेसिक फट'आव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो माखासे पारमिसनफोरखौ येल'आव होनानै लानांगोन जोङो। नै ग'टुआव क्लिक खालामनांगोन, नैबे ग'टु सिटिंआव। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। नैबे बुस्थुखौ जोङो येल'आव टिक मार्क होनांगोन ओरैजाय, माने टिक मार्क होनांगोन नैबे येल' एक्सेस टु। बे बुस्थुखौ जोङो टिक मार्क होनांगोन। दानिया आङो बेक फैफिननोसै। नै आं दानिया बेक खालामफिननोसै। नै बेक खालामनाय लोगो लोगो हारसिंनो अट'मेटिक फट'आ रिकभार जायो नै लोगोफोर। माने हारसिंनो जेसेबांनाखि फट'फोर दङ बियो फैफिनजोबो लोगोफोर बे एप्सनि गेजेरजों। नै दा आंना फैफिनजोब्बाय नै गासिबो। दा नोंथांमोना नुनो मोन्दों। आं दा बेयाव जिखुनु मोनसे फट'खौ डाउनलड खालामनानै दिन्थिगोन लोगोफोर। माने गेलारियाव सेभ जानानै थागोन ना थाया आङो। दा आङो नै अकेआव होनोसै। आंना कमप्लिट जाबाय माने रिकभार खालामनाया। आंना जेसेबांनाखि आंनि फनाव डिलाइट जादोंमोन फट'फोरा बियो गासिबो फैफिनजोब्बाय। नै आं दा बेयाव अकेआव क्लिक खालामनानै होनोसै। दा नै आंना बेयाव 1841 था आंना फट'आ रिकभार जाबाय नै लोगोफोर, माने फैफिनजोब्बाय। आङो माखासे फट'फोरखौ डिलाइट खालामजोबदोंमोन, बेयो गासिबो फैफिनजोब्बाय नै लोगोफोर। दा आङो मोननैसो फट'खौ डाउनलड खालामनानै दिन्थिनोसै, माने गेलारियाव सेभ जाहैगोन ना जाहैया। आं दानिया बेखौ नैबे फट'खौ आं डिलाइट खालामनायमोन, बिदिनो मास मोननैसो जाबायमोन लोगोफोर बे फट'खौ आङो डिलाइट खालामनाया। नै दिनै फैफिनबाय। आं दा बेखौ डाउनलड खालामनानै नायफिननोसै आंनि गेलारियाव सेभ जागोन ना जाया। नै जोङो डाउनलड खालामनोब्ला नैबेहाय टिक मार्कआव क्लिक खालामनानै बेखौ टिक मार्क होनानै जोङो नैबेहाय क्लिक खालामना होनांगोन रिकभाराव। दा आं बे रिकभाराव क्लिक खालामनानै नैबेहाय रिकभाराव होनांगोन नै लोगोफोर। दा आं बेयाव क्लिक खालामनोसै रिकभाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदिनो अपसन नुजागोन। दानिया जों नैबे गेजेरनि सेभ दा फाइल्सआव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। नै बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथाङा दा बेयाव अबे फल्डाराव नोंथाङा फट'खौ दोननो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो। नोंथाङा अबे फल्डाराव फट'खौ दोननो। आं दा जिखुनु फल्डाराव फट'खौ दोननोसै। नैबे मुभिसाव आङो फट'खौ दोननोसै। दा आं बेयाव बे मुभिसाव फट' दोननो थाखाय जोङो नैबेहाय येल'आव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं येल'आव क्लिक खालामनोसै। येल'आव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै आंना अलरेडि फट'आ सेभ जानानै थाहैबाय लोगोफोर। नै दा नोंथांमोना नैबे गोजौआव नुनो मोन्दों। नै डिगार माने आंना फट'आ मोनसे सेभ जाहैबाय। दा आं बे फट'खौ नायफिननोसै गेलारियाव, माने फाइल मेनेजारखौ अपेन खालामनानै नायनोसै आङो। आं दा फाइल मेनेजारखौ अपेन खालामनोसै। फाइल मेनेजारखौ अपेन खालामनानै आङो आं दा अबे फट'आव दोनदों, अबे फल्डाराव दोनदोंमोन बेखौ नागिरनोसै। नै आङो मुभिसाव दोनदोंमोन फट'खौ। नै दा आं मुभिसाव क्लिक खालामना होनोसै। नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आंना फट'आ अलरेडि डाउनलड जाफैबाय। नै दा अलरेडि सेभ जानानै थाफैबाय आंना गेलारियाव लोगोफोर। नोंथांमोनाबो बेबायदिनो दा आं जे खालामदों नोंथांमोना
बेबायदिनो गोमानाय फटकखौ बा डिलाइट जानाय फटकखौ लाबोफिननो हायो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा आं गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे शेयार खालामनानै होदो। आं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।